हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं बेखौनो खिन्थानो नागिरदों जे नोंथांनि WhatsAppआ जुदि बेन जानानै दङ, नोंथांनि WhatsApp नाम्बारा जुदि बेन जानानै दङ आरो बेखौ नोंथाङा बोरै आनबेन खालामफिनगोन, बोरै आनलक खालामफिनगोन बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। गोबाङानो गोबां गोबावनि उनाव माने WhatsAppखौ अपेन खालामब्ला बेफोरबायदि ओंखारो, जेरै हमनानै ला बेयाव नाम्बार होनोसै आङो। WhatsAppखौ अपेन खालामबाय, बेयाव अपेन खालामनानै आं बेयाव नाम्बार टाइप खालामगोन। अके, बेयाव नाम्बार टाइप खालामनायनि उनाव नेक्स्ट खालामोब्ला बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव गोजौआव नोंथांनि नाम इज बेन फ्रम इउजिं WhatsApp कन्टेक्ट सापर्ट फर हेल्प बिदिसो ओंखारगोन। अके, बेयाव नोंथाङा बिदि ओंखारोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, बोरै सापर्टआव बोरै लांनानै बोरैहाय आनबेन खालामफिनगोन। बिनि सिगां बेखौ खिन्थानायनि सिगां आङो मानि थाखाय बेन जायो बिनि फंनैसो आं नोंथांनो खिन्थानो नागिरदों। नोंथाङा जुदि नोंथांनि WhatsApp नाम्बारा जुदि बेन जादोंब्ला मानि थाखाय जादों, जानो हागौ नोंथाङा गोबां ग्रुप इउज खालामदों, गोबां ग्रुपखौ जइन खालामदों, गोदान गोदान ग्रुप जइन खालामदों, जोबोद पुराना आरो बिराद गोबावनिफ्रायनो माने नोंथाङा माने चार्ट दोनगासिनो, माने बेफोरखौ क्लियार खालामनानै लायाखै, माने माखासे माने मानो होनो बेखौ फिल्टार खालामाखै, माने रिफ्रेश खालामाखै। बिनि थाखायनो बेफोरबायदि प्रब्लेमा जायो लोगोफोर। आरो हमनानै ला गोबाङानो माने नोंथांखौ गोदान नाम्बाराव नोंथाङा बिराद माने चेट खालामो, नङा होमबा, मेसेज खालामो गोदान गोदान नाम्बाराव, नोंथांनि मबाइलाव सेभ गैया, अब्ला बेफोरबायदि माने WhatsAppआ बिनि थाखायनो बेन जानो चान्स थायो आरो। अके, अब्ला जोङो मा खालामनांगोन, जोङो WhatsAppखौ गेजेर गेजेर माने क्लियार खालामनानै लानांगौ आरो चेटफोरखौ। अके, अब्ला सापर्टआव बेयाव क्लिक खालामनांगोन। बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव बेन जादोंब्ला बेफोरबायदि फैगोन। बेयाव सापर्टआव क्लिक खालामबाथाय बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथाङा डिसक्राइब खालामनांगौ। नोंथाङा मा डिसक्राइब खालामगोन, बेयाव बे डिसक्राइबआव क्लिक खालामनानै नोंथाङा लिरनांगोन माय WhatsApp number is banned. Please enable it on again as soon as possible. अके, बेफोरबायदि लिरनानै नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव लिरदों माय WhatsApp number is banned, please enable it on again as soon as possible. अके, बिनि उनाव नोंथाङा नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन। अके, नेक्स्टआव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, जेरावबो थुवालासिनो नोंथाङा गाहायाव दिस डाज नट एन्सार माय कुइसन्स आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबाथाय बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेयाव जिमेल दङ बा इमेलबो ओंखारनो हागौ नोंथांनाव। अके, नोंथाङा बेयाव जिमेलखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेहाय जिमेलखौ आं बेयाव सेलेक्ट खालामबाय। जिमेलखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बबे जिमेलाव दङ, बबे जिमेलाव थांगोन बियो। अके, नोंथाङा बबे जिमेलाव लगइन खालामनानै दोनदों बे जिमेलखौ नोंथाङा बेहाय नायग्रोनांगोन। अके, बेयाव दङ आंनि जिमेला। अके, बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेफोरबायदि इन्टारफेस फैनायाव नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेहाय बेफोरबायदि फैनायनि उनाव बेखौ नोंथाङा मा खालामनांगोन, बेखौ खोमोरजोबनांगोन। अके, बेखौ दा नोंथाङा खोमोरजोबनांगोन। बोरै खोमोरगोन, बेखौ फारसेनिफ्राय खोमोरजोबलांदो। बेयाव बेफोरबायदि अट'मेटिकलि बेफोरबायदि फैयो, बाट नोंथाङा बेखौ खोमोरजोबनांगोन आरोखि। बेखौ नोंथाङा रिमुभ खालामजोबनांगोन। फारसेनिफ्राय रिमुभ खालामजोबनांगोन। बेयाव बेसेबां लिरनाय दङ थाखानायफोरखौ। अके, आं बेखौ रिमुभ खालामजोब्बाय। दानिया आरो बेयाव फिरसे आं लिरबावगोन माय WhatsApp number has been
अके खोमोरनायनि उनाव आं बेफोरबायदि लिरबावबाय माय WhatsApp number is banned please enable it on again as soon as possible my number इसिबां अके नाम्बार होनानै दाना नोंथाङा नैबे गोजौनि सेन्डनि अपसनाव गोथांनि टिपनि आइकनाव नोंथाङा बेखौ सेन्ड खालामनानै होदो अके बेखौ सेन्ड खालामनानै होनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबावबाय अके बिनि उनाव नोंथांनाव इमेल फैगोन बे इमेल फैनायनि उनाव नोंथाङा बे इमेलखौ नायनो हागोन बेयाव नोंथाङा 24 आवार्सनि गेजेराव बिनि सिगांबो जानो हागौ नोंथांनि WhatsAppआ अन बा अपेन जाफिनगोन आरो जाफिननायनि उनाव नोंथांनाव इसिबां ग्रुप दङ इसिबां ग्रुप फैयो बेखौ लोगो लोगोनो जइन खालामालासिनो बेखौ लोगो लोगोनो उरायखा माने बन्द खालामखा ओमफ्राय बेसेबां फुरना माने नोंथांनाव SMS दंफैयो WhatsAppआव बेखौ नोंथाङा क्लियार खालामनानै ला आरो बिनि उनाव नोंथाङा बिना सेभ खालामै नाम्बाराव नोंथाङा मेसेज खालामबाय थायोब्ला बांद्राय मेसेज खालामबाय थायोब्ला नोंथाङा WhatsAppआ आरो खनसेबाव बेफोरबायदिनो जाफिनो चान्स थागोन आरोखि बिनि थाखायनो लोगोफोर नोंथाङा एसेबाबो मिथिबाय जे WhatsAppआ मानि थाखाय बेन जायो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा टिप्स एन्ड ट्रिक्सनि रिगार्डिं नोंथाङा भिडिअ नुबाय थानो मोनो अके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार